लानानै थांदों जोंनि आखायाव लानाय हाथियारखौ गथाय होदों 1550 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा 130 खान गिदिर हाथियार 2000निबो बांसिन फिसा फिसा हाथियार 2000निबो बांसिन बेरफ्रुग्रा ग्रेनेड 20,000निबो बांसिन गोथां गुलिखौ जोङो जानुवारि 30 तारिखआव भारत सरकारनो गथायदों नाथाय बे गथायनाय हाबाफारियावबो जोंनि एनडिएफबिनि लिडारफोरखौ आर'नाइ लगायनानै फुथुला बायदि फज'नानै दिनदों बिटिआरनि सुक्तिकारिनि जानानै प्रमोदा बारस'नानै बाथ्रा बुंदों नाथाय जानुवारि 30 तारिखआव जि हाथियारखौ जों भारत सरकारनो गथायदों बे हाथियारा एबसुनि सम्पत्ति नङामोन बे हाथियारा जों एनडिएफबिनोमोन बाथ्रा बुंनांगौ मोनथाया जोंहा दङमोन नाथाय जोंखौ हाइजेक खालामनानै दोनदों हाबाफारिया जोबनानै थांदों जेब्ला फेब्रुवारि 7 तारिखनि हाबाफारि भारतनि प्रधानमन्त्रिया फैदों बिटिआर सुक्तिखौ शान्तिनि सुक्ति होननानै फोसावनानै गालांदों बे हाबाफारियाव जोंखौ लिंनाय बायदियै जोंबो फैदोंमोन नाथाय जोंनि आफादगिरिफोरखौ बेयावबो फंसेबो बाथ्रा बुंनो होआखै प्रमोद बर'आ बारस'नानै बाथ्रा बुंदों बैखिनि समायाव जोङो बुजियाखैमोन नाथाय दिनैनि तारिखआव रोखा रोखा सावगारिया बेरखांबाय जेब्ला गयबारि आरो कख्लाबारियाव प्रमोदा एमसिएलए जानायनि नमिनेशन होबाय अब्लाना सावगारिया रोखा रोखा बेरखांबाय बैखिनि समायावनो प्रमोद बर'आ फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव इलेक्शन गेलेनानै एमसिएलए जानायनि सिमांखौ नुखुमानानै दोनदोंमोन जायनि थाखाय लाख लाख बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनानै बिथाङा हिर' जानो नागिरदोंमोन बेराफारसेथिं बिथाङा आसाम सरकारजों साइलेन्ट एग्रिमेन्ट दङ रायजोफोर दिनै बिटिआरनि सुक्तिकारिया प्रमोद बर' हारसिं नङा बिटिआरनि सुक्तिकारिया जों एनडिएफबिनिफ्रायबो 7 दङ रन्जन दैमारि सावरायग्रा गोविंद बसुमतारी धीरेन बर' नाथाय बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि गेजेराव सोरखौ आसाम सरकारा बांसिन अनदों नोंथांमोना नोजोर हो मोननैबो हाबाफारियाव प्रमोदखौ बाथ्रा बुंनो होदों दिनैबो दिल्लीनिफ्राय आरएसएसनि मानसि इउपिपिएलनि जानानै केम्पिं खालामनो हरगासिनो दङ अब्ला प्रमोदखौ बांसिन अनदोंना अनाखै मानो अनदों मानोना एनडिएफबिखौ फोजोबनो हानायखाय आसाम सरकारजों प्रमोदा अनजादों मानोना एनडिएफबिनि एजेन्डाखौ हाइजेक खालामनो हानायखाय प्रमोदा आसाम सरकारजों अनजादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो जों बर' हारिया आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानै दाबि खालामबोदोंमोन आरो बेखौ जोंनो बड'लेण्ड नांला होननानै कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननानै बड'लेण्ड बिनायखौ लिरथेना गारबोनो हानायनि थाखाय प्रमोद बर'आ भारत सरकारजों अनजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाय बेक्तिया जातिखौ फोजोबनो नागिरदों बे बेक्तिनिनो दैदेननाय पार्टियाव जायफोरा गावनि उदै थाइसेखौ फोलोमनो थाखाय इउपिपिएलनि राजनिति खालामदों बिथांमोननि थाखाय लासिंसिं आरो सोंखारिथाव बे मेलनि गेजेरजों आङो खावलायगोन जायफोरा इउपिपिएलनि लामाजों खारदों नोंथांमोना गिदिंफिननायनि सम जाबाय मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरि नेताया दिनै बर' जातिखौ फोजोबनो नागिरदों जोंनि हंग्रामखौ फोजोबनो नागिरदों जोंखौ सिन पान गैयि बे बुहुमनि बिखानिफ्राय फोजोबनो नागिरदों आरो बेबायदि मानसिजोंनो गावनि उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय जायफोरा इउपिपिएलनि राजनिति खालामदों बिथांमोनखौ आङो खावलायगोन लिडारखौ सिनाय मोननायनि सम जाबाय बेखिनि समाव जोङो सिन्था खालामदोंमोन जों एनडिएफबिआ बेबायदि गावस्रानानै थाबा जानाय नङा फेब्रुवारि 11 तारिखआव नोंथांमोननिनो खाथियाव थानाय बालामगुरियाव जों एनडिएफबिआ रायज्लायदों जाय सावराय मेलाव रन्जन दैमारि गोविंद बसुमतारी धीरेन बर' सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासैबो एनडिएफबिनि लिडारफोरा दङमोन हैखालि जोङो सिद्धान्त लादों जों एनडिएफबिआ खौसे जानोसै सिद्धान्त लानायनि उनाव मोनसे हाबाफारि जोङो लानो इच्छा खालामदोंमोन फेब्रुवारि 24 तारिखआव अदालगुरियाव जोङो पाब्लिक गेदारिं मोनसे मिटिं लानो इच्छा खालामदोंमोन आरो बे हाबाफारियाव जों एनडिएफबिआ खौसे जाबाय बर' जातिया मुंखैदोंमोन नोंथांमोनानो जोंनो संनानै जाहोबोबाय जेब्ला थासारिया दुंदुं हाव हाव गुदुंमोन आर्मि पुलिसफोरा जोंखौ नागिरोमोन नुब्लानो गावथारोमोन बैखिनि समायावबो नोंथांमोना जोंनि सिगाङाव गसंथेनानै जोंखौ बासायनानै लाखिबाय आनान गसाइनियाव आरज खालामबोबाय जोंखौ थांना थानायनि बेलायाव नोंथांमोना आनान गसाइनियाव हान्थु खरायना आरज खालामबोबाय जायनि थाखाय आर्मि पुलिसनि सिलाइनि गुलिया जोंनि बिखाजों नांफ्लाङैखाय दिनै जोङो गोथाङाव थाबाय
बे गासैनि थाखाय जोङो साफ्रोम रायजो राजाखौ जोङो साबायखर बावदों बे गोलाव समनि संग्रामाव जायफोरा मुंख्लं जालांबाय जायफोरा सिरियै हाखर सिङाव उन्दुसोनानै दङ बिथांमोननिसिमबो आङो खर' गंगायै खुलुमनाय बावदों बे गोलाव समनि दावहायाव सरकारजों दाय फोनांजानानै दिनैनि तारिखाव जायफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनाय आरो सिबिनाय बावग्रोहरनाय थादों जों जि दावहा नांदोंमोन थांखिया मोनसेयानोमोन जे नासयजानाय सोबख'जानाय आरो गादबजानाय बर' माहारिखौ उदां खालामनानै गावनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै गावनि हायावनो देदगा गोदगायै संसार जानाय बे सिमां आरो बे थांखिखौनो लानानै जों आखायाव हाथियार लानानै गुलि अरनानै समायखिरा लानानै दावहा फोथाराव जों ओंखारलाङोमोन सदिय राइज আমি যে ৩৬ বছর সংগ্রাম কৰিছিলে এই সংগ্রামটো কোনো জাতি ভাষা সংস্কৃতি বা ধর্মর বিরুদ্ধে নাছিলে আমি বড় হিসাবে দङ जायनि थाखाय जोङो बुंनो हायो जोंनि नांनाय आरो जुजिनाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय भारत सरकाराबो जोंखौ गिख्रंनो गोनां जादोंमोन आरो भारत सरकारा जोंखौ खावलायनो गोनां जादोंमोन सावरायनायनि गेजेरजों बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंखौ खावलायनो गोनां जादोंमोन थांनाय 2010 आव जेब्ला रन्जन दैमारिया बांलादेशआव एरेस्ट जाबाय जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय 2013 आव बिथांखौ जेलनिफ्राय हगार हरफिनबाय अब्लानिया जोङो फर्मेल सिजफायार खालामनानै सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबोगासिनो दङमोन भारत सरकारजों जोङो खोलोब खोलोब सावरायबोदों खोलोब खोलोब गोसोखां बिलाइ गथायनानै बर'नि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों नाजाबोगासिनो दङमोन बैखिनि समायाव बेबादि रायजो राजाफोरजों जोङो मेल मिटिं खालामोब्ला रायजो राजाफ्रा जोंखौ मोनसे सोंलु सोङोमोन एनडिएफबिआ मानो खौसेथि गैया एनडिएफबि प्रोग्रेसिव आरो रन्जन दैमारिजों मानो खौसे गैया बे कुइसनखौ सोङोमोन दिनैबो हयतो बे कुइसना नोंथांमोननि गोसोआव बेरखांनो हागौ नाथाय जोंनि नाजानाय जुजिनायनि गेजेरजों जों गावस्रानानै थानाय एनडिएफबिआ 2018 आव खौसे जानानै गांसेल' मेम'रेन्डाम सोरजिनानै भारत सरकारनो जों गथायनो हादोंमोन जाय गोसोखां बिलाइयाव रन्जन दैमारिनि सिगनेचार दङमोन गोविन्द बसुमतारीनि धीरेन बर'नि आरो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालुनि सिगनेचार दङमोन आरो बे गोसोखां बिलाइयाव आलादा रायजो बर'लाइनि बाथ्रा लिरनाय दङमोन 11टा डिस्ट्रिक्ट सोरजिनायनि बाथ्रा लिरनाय दङमोन जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों जेसेबांखिनि जों एनडिएफबिनि नामाव केस दङ बिथांमोनखौ निमाहा होनायनि बाथ्रा लिरनाय दङमोन बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय बर'नि थाखाय मोनसे रिजिमेन्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन आरो बे गोसोखां बिलाइखौ जोङो 2018 नि आगस्ट दानाव भारत सरकारनो गथायदों आरो बे गोसोखां बिलाइखौनो लानानै 2018 नि नभेम्बर दानाव भारत सरकारा जोंखौ सावरायनो थाखाय दिल्लीयाव लिंदों बिथांमोननि लिंनाय बायदियै जोङो सावरायदोंमोन आरो बिथांमोना बुंदोंमोन जे एनडिएफबिआ आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव जुदि सुक्ति खालामोब्ला 2019 नि एमपि इलेक्शननि सिगां सुक्ति खालामगोन होननानै जोंखौ बुंदोंमोन दिनैनि तारिखाव जुदि जोङो नायोब्ला भारतनि संबिधानाव नायोब्ला नुनो मोनगोन आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव मा थानो हागोन इउनियन टेरिटरि नङाब्लाबो अट'नमास स्टेटआ थानो हागौ बे अफारखौ जोंनो 2018 आवनो भारत सरकारा जासिदोंमोन नाथाय जोङो सिन्था खालामबाय दिनै जुदि बर' रायजो राजायानो मेंग्लियाखैब्ला आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय सोमावसारनो थाखाय बर' जाथिया मेंग्लियाखैब्ला जों एनडिएफबिआलाय मानोथो गंग्लायग्रोनो मानोथो सारेन्डार खालामग्रोनो जाथिया जोंनि थाखाय दुखु जागोन होननानै जोङो बुंबाय भारत सरकारखौ जों माब्लाबाबो एनडिएफबिआ आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव सुक्ति खालामा होननानै जोङो बुंनानै फैदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सावरायनाया आवगायलांबाय थादोंमोन दुखुनांथाव बाथ्रा बेखिनि समायावनो रन्जन दैमारिखौ आखुबार जेलाव जोबनानै दोनदों अब्लाबो जोङो मेंग्लियाखै सावरायनायनि गेजेरजों बर'नि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङमोन थांनाय नभेम्बरनि 15 आरो 16 तारिखाव भारत सरकारा जोंखौ गुवाहाटीयाव लिंदों सानथामनि हाबाफारि लानानै जोङो सावरायदों आरो बे सावरायमेलाव भारत सरकारजों दैथायहरजानाय एबि माथुरा जोंखौ बुंदों एनडिएफबिजों बावैसोनि उनावनो भारत सरकारा सुक्ति खालामसिगोन नोंथांमोनखौ जेब्ला सुक्ति खालामनो दिल्लीयाव लिंहरगोन फैबानो जाबाय होनना जोंखौ बुंनानै गालांदोंमोन आरो जोङो नेगासिनो दङमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेखिनि समायावनो गुबुन गुबुन सोमावसारगिरि आफादफोरा गावसोरखौ थालां जानो गिबाय
दिनैनि तारिखाव नाम खारिनो गोसो गैयाब्लाबो बुंनो गोनां जायो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ गावसोरखौ थालांजानो गिबाय जुदि बर' हारिनि जानानै एनडिएफबिजोंसो जुदि सुक्ति खालामसिगोनबा भारत सरकारा एबसुआ थालांसिगोन बिथांमोननि खर'आव साननो हमबाय आरो बिथांमोना आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरजों थांनानै सावरायहैबाय जे एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरनि आथिं हमहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा अब्लाना आसाम सरकारा बुंबाय जों नोंथांमोनखौबो सुक्तिकारिनि लामासिम लानानै थांगोन नाथाय एनडिएफबिआ जिखौ बिदों बिनि गाहायाव गंलायनानै होनांगोन एनडिएफबिनि एजेन्डानि गाहायाव गंलायनानै होनांगोन अब्लानिया नोंथांमोनखौबो सुक्तिकारि जानायनि जोङो मोनथाय होगोन होननानै आसाम सरकारा एबसुजों साइलेन्ट एग्रिमेन्ट खालामबाय आरो आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बेयाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय अब्लानियासो दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिकारिनि लामायाव फैदों जों एनडिएफबि प्रग्रेसिभआ 15 बोसोर भारत सरकारजों सावरायबोदों बिथांमोना मिन्थिखागौ सानसे बेलासे जुदि सुक्ति जायोब्ला सुक्तिकारि जागोन बेखौ मिन्थिगौ रन्जन दैमारिया 7 बोसोर भारत सरकारजों सावरायबोदों आरो बिथाङा मिन्थिगौ सानसे बेलासे जुदि सुक्ति जायोब्ला बिथाङा सुक्तिकारि जागोन बेखौ मिन्थिगौ नाथाय एबसुआ सुक्तिकारि जानायनि कोनो मोनसे लामायाव गैयामोन भारत सरकारा सावरायदों होनना बुङोब्ला जों एनडिएफबिजों सावरायदोंमोन एबसुजों सावरायाखैमोन नाथाय जेब्ला आसाम सरकारा नारसिनबाय भारत सरकारा बिथांमोनखौबो सावरायनो लिंहरबाय दुखुनांथाव बाथ्रा जों एनडिएफबिआ जि गोसोखां बिलाइखौ लानानै एकर्ड खालामनो नागिरदोंमोन बे गोसोखां बिलाइखौ एबसुआ हाइजेक खालामबाय थामहिनबा प्रमद बर'आ हाइजेक खालामबाय आरो बे बिटिआरनि दफाफोरखौ सानैसो आइबिनि मानसिफोरखौ लानानै प्रमद बर'आ लिरबाय जेब्ला बिथांमोनखौ सावरायनो लिंहरबाय खनसे सावरायनायावनो बिथांमोना गंलायग्रोनानै होबाय सारेन्डार खालामनानै होबाय जाय व्यक्तिया बुङोमोन आलादा रायजो बर'लेण्ड मोनागौ मानि सोमावसारबाय थागोन बेबायदि व्यक्तिया स्टेन्ड होआखैसै सारेन्डार खालामनानै होबाय जुदि सारेन्डार खालामनांगौब्ला जों एनडिएफबिआसो सारेन्डार खालामनांगौमोन मानोना जोंहा प्रब्लेमफोर दङ दिनैसिमबो जोंनि फाउन्डार चेयारमेना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांजों लोगोसे 100 जननिबो बांसिन सेंग्राफ्रा दिनै एनआइए केस लांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दङ प्रब्लेमा जोंहा दङमोन एबसुआ गैयामोन एबसुआ संगठन जोबजानो गिनांनायनिबो बाथ्रा गैया दिनैनि एलपि स्कुलाव फरायनायानो फैबाय थानाय 15-20 बोसोरनि उनाव एबसुनि दैदेनगिरि जाहैनो हागोन प्रमद बर'आ पार्सनेलि जेबो केस गैया नाथाय मानो बिथाङा गंलायनानै होखो मानो सारेन्डार खालामग्रोखो जोङो रोखा बुंनो हायो जों एनडिएफबिआ आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुङै जिबायदि 34 बोसोर संग्राम खालामदोंमोन जिबायदि दुखु दाहा लादोंमोन बेबायदि जुदि प्रमद बर'आबो आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुङै आर्मि पुलिसनि लावथिजों फंसे जुदि बुजाफेरनायमोनब्ला बिटिआर बायदि सुक्तियाव गंलायनो हानाय नङामोन आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुङै प्रमद बर'नि न'खरनि भाई बाहागिया जुदि मुंख्लं जानो गोनां जानायमोनब्ला बिथाङाबो बर'नि जि गेदेर थांखि सेपारेट स्टेटखौ फाननानै जानो हानाय नङामोन नाथाय बिथाङा जेबो जाथिनि थाखाय दुखु दाहा लाफेराखै एबसुनि मोनसे रेडिमेड प्लेटफर्माव फैनानै बाथ्रा बुंफैदों जायनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्डआ बर' जातिनि थाखाय जेसेबां गोनांथि बेखौबो बिथाङा बुजियाखैसै जायनि थाखाय सारेन्डार खालामग्रोबाय जेब्ला बे सुक्तिया दिल्लीयाव जादों बे सुक्तिया जानुवारि 26 तारिखाव जानो गोनांमोन जोंनिबो साबा लिडारफ्रा दिल्लीयाव दङमोन जोंनि लिडारफोरा बुंबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'आब्ला जों बे सुक्तियाव सिगनेचार होआ अब्लाना सेन्ट्रेलावबो बिजेपिनि खुंथाय थानायलाय जोंनि स्टेटआवबो बिजेपिनि खुंथाय थानायलाय पलिटिकेल पावारखौ बाहायनानै सानसे हरसेयाव रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय लानानै थांदों जेब्ला दिल्लीयाव सहैदों सारा बुंदों जों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे दफाफोरखौ जुदि जोङो नुयोब्ला फरायनो मोनोब्ला आरो जायफोरा सागान होगोन राउन्ड टेबोलाव जिरायनानै सावरायनो मोनोब्ला गाहाम जागौमोन होननानै साननैसो सम बिदोंमोन नाथाय भारत सरकारा सम होआखै बरंस आइबिनि मानसिफोरा इन्टेलिजेन्स बिउर'फोरा थ्रेटेनिं होदों
दम होदों रन्जन दैमारि सारखौ बुंदों नोंथाङा बे सुक्तियाव सिगनेचार जाब्ला मा जानो गबिन्दजों प्रमद बर'जों फैखाबाय बिथांमोननो जों एकर्डखौ खालामनानै हरगोन नोंथांनि सिज फायारखौ जों एक्सटेनसन खालामा बेबादि थ्रेटेनिं होदों जोबथारनायाव जों एनडिएफबिआ बेखौनो सिद्धान्त लानो गोनां जाबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय आरो बुहुमनि बिखायाव थानाय गासै जोंनि बर' जाथिया जुदि मेंग्लिबायब्ला आरो जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठिया जुदि एनडिएफबिनि आखायाव आथिया लानानै सोमावसारनायखौ एसेबो हैज्य खालामनो हालाब्ला जोंनि सोमावसारनाया बेयावनो जोबथ'थोंसै जोंनो नागारसारनोसै बेखौ जोङो सिद्धान्त लाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलाव शान्ति खौसेथिया फैथोंसै होननानै बे सुक्तियाव जोङो सिगनेचार होबाय नाथाय जानुवारि 27 तारिखआव जेब्ला बे सुक्तिया जाबाय जोङो सानमारदोंमोन शान्तिया फैगोन नाथाय रन्जन दैमारिखौ जेब्ला जेलाव लांफिनबाय फेब्रुवारि 20 तारिखआव हैखालिनिफ्राय बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबिआ गोजोननि सुक्ति होननानै मानिनानै गनायाव बिटिआरआव थानाय दफाफोरा फारि फारि मेलनि गेजेरजों सफैबाय जोङो नायबाय बिजिरबाय फरायबाय आरो जोङो केम्प सिङाव हाबसोनानै मोदै रुखु रुखु जोङो गाबनो गोनां जाबाय मानो गाबखो मानोना जोंनि 34 बोसोर संग्रामाव 5000निबो बांसिन सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय 500निबो बांसिन आइजोफ्रा बेसेन गोनां गावनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानो गोनां जाबाय 2000निबो बांसिन गथ'फ्रा दिनै बिफा गोमाजानानै मावरिया जानानै दङ अब्ला जोंनि सुप्रिम सेक्रिफाइसआ बेसेबांबा गोजौआवमोन जेरावनोखि बिटिआरनि दफाया फोलोमनो हायाखै जायनि थाखाय जोङो गाबनो गोनां जादोंमोन बेराफारसेथिं बे